Hi guys, खुलुमबाय नैबे जास्टिया दैमार चेनेल फिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ थामना आंनि भिडिअखौ मोजां नुब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेलखौ थुना होदो थुदो बिदिब्ला दिन भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै चलो लोगोफोर दिनैहाय जोङो नै मिमि पलार माने जानो नामायदों आरो नै फानलौबो लादो जोङो नै फानलौबो लादो आरो पियासबो लादो थ' जोङो दायो बिखौ बनायनोसै आरो नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो लोगोफोर जों दायो बिदिनोसै नै लोगोफोर जों दायो मस्ला होनोसै नै मस्ला होनोसै आरो दायो पियास होनोसै लोगोफोर नै लोगोफोर नै जों दायो रेबखांसिगोन आरो दायो थाव होनोसै लोगोफोर नै इखो दे आगे नोंनि नामखौ खिथालाय मा नाम आंनि नामा आदिन दैमारि लोगोफोर नै जों दायो बनायखांबाय नै नोंथांमोनाबो बनायना जाबानो जाबाय स' जोंबो बनायना जाबाय थायो आरो जोबोद गोथाव जायो स' जों दायो जानोसै आरो लोगोफोर जोबोद गोथाव जादों लोगोफोर गोथाव ना गोथाव मोनना मोनाखै मोनबाय बे आयंआ फिसाजो जायो आरो लोगोफोर जोब्बाय जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो आंनि भिडिअखौ नायबाय थाब्लानो जाबाय स' माने आंहा टिउसन थांनोबो टाइम जाबाय आरो लोगोफोर स' देन भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय